जिउआव मा जानो सानदों नोंसोर? आं जिउआव सासे मोजां डक्टर जानो सानदों। डक्टर जानो सानदों ना? फंबाय बिनानावमोन? फरायनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। मबाइल माबा माबि बेफोरनिफ्राय माने जोबोद गोजानाव थानांगोन। आं मबाइल बेखौ इउज खालामनायखौ बिराद दोनथ'थारदों आरोना। खुलुमबाय। बे समाव धेमाजि जिल्लानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै आसाम नाङैनो सेबाजों खुंजानाय SSLC आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावना होदों। बे फोसावना होनायाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर UN एकाडेमिनिफ्रायबो सासे फरायसाया 569 नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। बे उथ्रिसार जानानै हानाय आरो माबायदि फरायनानै बिसिम नाम्बारखौ मोननो हाखो, जों माखासे बाथ्राखौ बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम मिथिहोनो नाजागोन। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना ज्योति मोसाहारि। आं सिमेन्ट सापरि UN एकाडेमियाव फरायदोंमोन। दिनै दा आं आनजादनि फिथाइखौ मोनदों। मा साबजेक्टआव मोनदों लेटार? आं गासै मोनद' साबजेक्टआव लेटार लानानै उथ्रिनो हादों। बेनिफ्राय मा आयदाजों लानानै फरायनो सानदों? आं साइन्स स्ट्रिमाव थांगोन। मा स्कुलाव फरायदों होनदों? UN एकाडेमि सिमेन्ट सापरि। बेनिफ्राय बे पास जानायनियाव फोरोंगिरि बा नोंनि बिमा बिफाया माबायदि थुलुंगा एबा मदद होदोंमोन? फोरोंगिरि बिमा बिफाया गोबां थुलुंगा होदों। गोबाङैनो फोरोंगिरिफोरनिफ्राय मदद मोनदों। जिउआव मा जानो सानदों नोंसोर? आं जिउआव सासे मोजां डक्टर जानो सानदों। डक्टर जानो सानदों ना? बेनिफ्राय नोंनि बै फैगोन फंबाय बिनानावमोनखौ माबायदि मेसेज हरनो सानो? माबायदि फरायबाथाय जिउआव साक्सेस जायो आरो नों बायदि मोजां नाम्बार लाखिनानै पास जाजानोखौ लुगैयो दा फैगोन फंबाय बिनानावमोन? फरायनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। बेयाव माने फोरोंगिरिनि बिमा बिफानिफ्राय थुलुंगाबो नांगौ जायो। ओमफ्राय नों बेसेबां घन्टासो फरायदोंमोन? आं ओरैनो जानाय उन्दुनाय बिदि फरायसालियाव थांनाय बेनि अनगा फरायदों। डाइरेक्ट बिदि माने फिक्स बिदि गैया, माने फरायबाय थादों। बे समाव बिथांनि बिमानिफ्राय जों मिथिना लागोन दे नोंनि फिसाजोआ दे मोजां नाम्बार लाखिनानै पास जानो हाबाय, बेयाव माबायदि गोजोननाय दं? आं जोबोद गोजोननाय मोनदो। माबायदि नोंनि फिसाजोखौ माबायदि फरायनायाव थुलुंगा बा मदद होबोदोंमोन? आं जायखिजाया इसोरखो फरायनानै मोजां जाथों होननानै जेबोखौनो मावनाङामोन। ओमफ्राय जायखिजाया आं इसोरखो फुङावबो ओंखाम सङै खावै जाहोनानै टिउसनाव हेगारहरोमोन। आं साइन्सआव 92 मोनदों। ससियेल आरो एडभान्स मेथ्सआव आं 97 मोनदों। आरो बड'आव MIL आव 98 आरो मेथामेटिक्सआव आं 91 मोनदों। बेनि थाखाय माने गोसोआ स्ट्रं जानांगोन, माने गोसो होनानै फरायनांगोन, फरायथाबबाय थानो हानांगोन। माने मबाइल माबा माबि बेफोरनिफ्राय माने जोबोद गोजानाव थानांगोन। आं मबाइल बेखौ इउज खालामनायखौ बिराद दोनथ'थारदों आरोना। आरो खस्थ' नांगोन, सान हर फरायनायाव माने टाइमखौ बांसिन स्पेन्ड खालामनांगोन बेलेग गुबुन खामानियाव। नों बे बिसिनि नाम्बार मोननायाव सोर फोरोंगिरिनिफ्राय बांसिन बा थुलुंगा मोनदों बिसिम नाम्बार मोननायाव? बेफोरबायदिथ' बिदि गैया, माने स्कुलनि गासैबो फोरोंगिरिफोरानो मोजाङानो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट, नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला
आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।